आयु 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 संसाराव मा एसेबां जारलाब्रा, बिराद जारलालै सयथिबो आं थांनानै थांनो बालायलांबायलै रखरा। आंलाय मा एसे बरिंब्रा बे संसारावलाय, साला गोसोथोनायबो गैगा गारालै साला, फन रायलायना थाबाय बायनोबो। सिख्लाफोराबो सासेबो रावबो गोसोथोआब्रा आंखौ, मा खालामबावनोब्रा। दिनैसिम 20 बोसोर जालायलांबाय आं रखरा, दासिमबो सासे गोसोथोनाय गैयाब्रा रखरा। गैलालै थैखासै सयथिबो थैखासै। मालायफोरालाय बोरै बोरै गोदान गोदान जिब मोनबाय थायोब्रा, रावबो सिंगेल गैया रखरा लोगोफोरा, आंल' सिंगेल। आंनि खाफालानो बोरै जाखो आसलथे, आं हमनानैनो मोनला रखरा। दा बायदियाव आंबो सासे गोसोथोनाय मोननाय मोनबा बिराद अनगौमोनलां सयथिबो। र' मालाबा कलेजाव थांबा सासे प्रप'ज होथारनांसिगोन आं, मोजां नायनानै गोसोम गोफा खयै खथेबाबो जासिगोनलै रखरा। आंनो हिनजाव मोनबानो जाबायलै आं सयथिबो। नै खब्ला, मा बखिगासिनो नोंलाय हारसिंलाय? नै माथो रिंगावसो। हैद मा खबरब्रा? फैदोंब्रा नोंसानाव बेरायनो आंबो। हा माथो खबर दासान्दिलाय? खबरा बिराद गाज्रिलै आंना दासान्दि। मानो गाज्रि जालाबायनांगौ जाखो? मा जादों? हा मा जादों? गोसोथोनायबो गैया, बरिं गोदाव सोराव, रावबो लोगोफोराबो खबर लाया, गोदाव सोराव, बिदिनो खबरानो बिराद गाज्रिलै आंना दासान्दि। ए बिदिस', हा गोसो थोनाय नागिरना लादोब्रा सासेसो। गैयालै रावबो सिख्लाफोरानो गोसोथोआ माथो, रावबो सिख्लाफोरा नायस'ना रखरा आंखौ। हैद आसोल सासे नागिरना होदोब्रा आंनो मोजां नायनानै सासे। हैद हिनजाव गथायनो हानायाबो आजिखालि गोरलै नङालै। हिनजाव गथायनोबा मा मा नांगौ मिथिबायना? मानसिया एसे हेन्डसाम जानांगोन, आरो फैसा थानांगोन, आरो मा होनो बे गारिया बाइक केटिएम ना मा होनो बिदियाबो थानांगोन, आरो सानफ्रोमबो मेथाइ जाहोनो हानांगोन, आरो फुजा जाबा दख'ना फालि बायनाबो हरनो हानांगोन, अब्लासो हिनजाव मोनलै आजिखालि। हैद नंगौ नामाब्रा? थैबायलै रखरा, फैसाबो गैया थाइसेबो, माबोरै जाहोनो हानांगौ जाखोलै आंलाय? औलै ओंखायनोथ' आंनावबो गोसोथोनाय गैयाब्रा जाम्बालाय, आंनावबो गोसोथोनाय गैयाब्रा, आंबो सिंगेलसो। होमबा जों हिनजाव मोनबावगोन नालै रखरा? गैलालै जों थालि गायलासिगोन, जों थालि गायलासिगोन। हैद मा थालि गायलाबायनोब्रा रखरा, मा थालि गायलाबायनो अबेयाव अबेयाव? हैद जाम्बालाय हिनजाव मोननो रोङिफोरखौ थालिर गायनो जाम्बा, थैबाथाय थैनानै देनां फबबाथाय थालिर गायनो जाम्बालाय हिनजाव मोननो रोङिफोरखौ, मिथिबाय? हैद गायबा गायथोलै रखरा, थैखांना गायनायालाय मा जानोब्रा। ए जाम्बाया लासिं सिं जागोनबो मानसिफोरनि गेजेराव। हैद जोंलाय थैखांनालाय मा लाजिबावनोब्रा, थैबायनालाय गैलाब्रा, आरो मा लाजिबावनो। हैद बाद दोन बेफोरखौ, एबार दुर्गा फुजायाव ना सासे मोजां नायना पटायनांगौ जोंहा, पटायथारनांगौ जोंहा। हायोबाथ' मोजांनि खोथा र', हायाबासो। आंबो एबार सिन्था खालामनाङा, लाजिनो गैला आंबो एबारनि फान्था गैलिया, एबारनिफ्राय पटायनासो गारगोनब्रा आंबो एबारनिफ्राय, नायबायल' था नोङो। हायोबाथ' मोजांनि बाथ्रा र'। हैद आसोल हायोबा आंबो सासे नागिरना होखालै ना मा होनो? जागोनब्रा नोंथां, मोनबा मा सासेल' साबबाखौ नागिरना होगोन नोंनो, मिथिबाय जाम्बालाय। हैद साबबाखौ नांलायाब्रा, सासे मोनबानो जायोब्रा, साबबा नांलायाब्रा। जागोन दे, जिखुनु जों दुर्गा फुजायाव सानैजोंल' बेरायगोन ना, रावखौबो लाफाया रखरा, बे हिनजाव गोनांफोरखौ जों लाफायालै ना मा होनो, सानैजोंल' बेरायगोन, सिंगेल सिंगेल ना मा होनो, जोंहा गोदान फथायनायनि खोथा दं ना होमबा। औ जायो, होमबा आंनोबो सासे फथायना होथारनांगोन दै, मोजां नायनानै ना होमबा आसोल। टेनसन लाना नोंथां ओंखारल', एबार लाजिनायाव गैयाब्रा आंबो नै फान्था गेलाया, नङाबालाय बोरै हिनजाव मोनलै जोंलाय, नङा होमबा? औलै लाजिनायखौ जालदाब गारथारनांसिगोन जों, मिथिगोना, नङाबा जानाय नङा।